लोगोफोर बड'लेण्ड टाइगारा सिख्लाफोरनो रिसार्च सोना हरसो दोनो थांनानै लोगोफोर कमेन्ट हरजोबदो आंनोबो रिसार्च सोना हर आंनोबो रिसार्च सोना हर होननानै कमेन्ट हरबानो बड'लेण्ड टाइगारा 199 नि रिसार्च सोना हरजोबदोनो आंबो मिथिनोसो नाय कमेन्ट आंनोबा हरना हरा हरदो मामबार बड'लेण्ड टाइगारनो कमेन्ट आंनोबो सोना हर 199 नि दे नोंसोर नायदो नै भिडिअखौ नाय बड'लेण्ड टाइगारा माने गावनि चेनेलावहाय दाखालि बावै दिनै सानथामसो जाबायदां बे माने गावनि चेनेलावहाय बुंदोंमोन जे जायहा माने गोदान गावखौ साबस्क्राइब खालामगोन माने बेनो 199 नि रिसार्च सोना होगोन माने आं बाथ्राखौ नंगौ नङा ना ओरैनो जकिंसो खालामनानै भिडिअखौ हगारदों माने बिदि सानदांथि फैदोंमोन आरो आंनि गोसोआव थेवब्लाबो माने आं बुंहरबाय जे कमेन्टआवहाय आंनोबो सोना हर आदा होननानै माने बड'लेण्ड टाइगारनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय बे बड'लेण्ड टाइगारा नोंना नोङालै 199 नि हरमारदों ना हरमाराखैलै हरबाबो बिना बियारि लानायनि आइडिया नोङाथ' Let's go. I wake up to a little